खुलुमबाय। दिनै 21 एप्रिल 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो लोगोफोर, न'नि साखाथियाव गोबां एम्बु गाबनायनि जाहोनाव आंनि भइसनि बेकग्राउन्डआव गोबां साउन्ड हाबनाय थासिगोन लोगोफोर। बेनि थाखायनो गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाग्रोबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज गाबनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनानै गिबियावनो दङ मेष राशि। दिनै बे सुबुङा आरोंदायारि आयदायाव मावनाय फालांगिनिफ्राय 2 गुन मुलाम्फा मोनगोन। जायखौ सानदोंमोन बेयो दिनै आबुं जागोन। जों लिरनाय आरो आरिमुआव मुं दोनगोन। न'आव मोनसे गेदेर गोरोबलायैया न'नि आबहावाखौ जेंना खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1। बृष राशि। बे साना फालांगियाव मुलाम्फानि थाखाय मोजां। दिनै नोंथाङा मोनसे सोरखारि साख्रिनि नाजागोन। माखासे मोजां खौरांआ न'नि आबहावाखौ गोजोन खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9। मिथुन राशि। दिनै बे सुबुङा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। फालांगियाबो लासै जागोन। गथ'फोरनि सोलोंथाइ आरो इयुनखौ लानानै आंनि बिसिजों गोरोबलायै जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। जों सोरबा लोगो एबा सिनायनाय सुबुंनिफ्राय बोसोन लाना फालांगिखौ दावगागोन। जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। दिनै सासे लोगोनि हेफाजाबाव नोंनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि। दिनै इसोरनि अननायआ नोंथांनि फालांगि आरो नोंथांनि सायाव गोहोम खोख्लैगोन। दिनै सांग्रां था। गथ'फोरनि थाथाया साख्रिनि थाखाय मोजां नङा। खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि। फालांगिनि थासारिया मोजां जागोन। स्टक मार्केटआव नोंथांनि सावगारियाव रां थिसननाय जागोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय दुखुनि खौरां मोनगोन। जाय सहायथावै जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1। तुला राशि। दिनै राङारि मुलाम्फा जागोन। नाथाय जुदि बेयो बाहागोआरियाव दं अब्ला सांग्रां जा। दिनै जों साख्रिखौ नागारगोन आरो जोंनि गावनि कम्पानि जागायनो बिथांखि लागोन। खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि। फालांगियाव जेबो रोखोमनि खैफोद दाला। थासारिया सानजौफुआव सरासनस्रा जाफिनगोन। खामानियाव रावनिबो बाथ्राखौ गोथौवै दाला, नङाब्ला बियो जेंनानि मोगा-मोगि जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। दिनै साना रांखान्थियारि आंखालाव थागोन। नोंथांनि खस्थ'नि थाखाय बान्था मोनैनि थाखाय नोंथाङा दुखु मोनगोन। गोदान साख्रिनि अफार मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4। मकर राशि। दिनै आं मोनसे गोदान फालांगि जागायनो सानगासिनो दं। जाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै सासे लोगोआ साख्रि गोमाजानायनि जाहोनाव मावख'आव खामानिनि आबहावाया मोजां जानाय नङा। खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। दिनैनि साना रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान। नाथाय साननाय गैयाजासे खामानि दाखालाम। नखरारि आबहावाया गोजोनथाव थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1। मीन राशि। जुदि जों फालांगियाव सहायनायजों खामानि मावो अब्ला जों 2 गुन मुलाम्फा आरजिगोन। हौवा गोदाननि जुलिनि सावरायनाया न'आव मोनसे रंजालु आबहावा सोमजिहोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।